खुलुमका जत हास्तेनि लुकुरंनो तै जत चिनी भारत हास्तेनि जत लुकुरंनो ৭৭তম স্বাধীনতা দিবস नाहारै अनि कृष्णपुर विधानसभा तै चिनी त्रिपुरा राज्यनि जत लुकुरंनो हामबायाफोरो जों ताबुक आजितिका अमृत उत्सव पालायमानि तै अंतिम लग्नआव जों याखं बारगै दङ मनि बागै देशनि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीनि दागि मुंबाय जों गत 9 आगस्टनि सिमी जत त्रिपुरा राज्यआव जों विभिन्न जायगायाव जों सरकारनि विभिन्न कर्मचारी तै चिनी पार्टीनि कर्मसूची जों जत नाहारि दङ तै जे भारत स्वाधीन खायनायनि पुरु जे बररक आत्मबलिदान रैखा बरंनब जों मुइतु खायु तै बंनि आत्मबलिदान नि बिसिंतगै चिनी भारत स्वाधीन मांखा जों बंनि जे आत्मबलिदान निमानि बंनि जे आत्मबलिदान बिथिनि बरंनो मुइतु खायनानै बगै जों तै बंनि जे सामुं तांमानि देशनि बगै सामुं तांमानि बंनि जे नाहारमुं बंनि जे चिन्ताधारा बंनि न जों जे चिन्ताधारा न जों बंनि जे तंमानि मनो कामु फुनुंनाय तै जत लुकुरंनो आं ৭৭তমनि স্বাধীনতা दिवसनि उपलक्षे आं जतनो हामबायाफोरो तै जतनि नग्नखंआव शान्ति तंथं तै जतनि गामियाव शान्ति तंथं बायबजारा जों गथाय तंलायथं जत ताखुबाय ताखक जों गाहाम उंलायथं जों मोसों नाहारैनो आनि कगनो जतनो बायखा जय हिन्द वंदे मातरम भारत माता की जय।